रायजोआव गिबि मन्त्रि बिबान मोननाय लोगो लोगोनो जागायजेनबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों एक्शन। नंगौ, बे समाव लानानै फैदों हादरसानि माखासे सिफायनो हायै एबा दिदोम आयेन खान्थिनि सायाव गोनांथार रादाब। रायजोआव हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्त्रिनि बिबान आजावनाय लोगो लोगोनो जागायजेनबाय गिदिर एक्शन। मैया एबा थांनाय 13 मे खालाराव गिबि मन्थ्रिया गिबि खेबनि थाखाय जथुमायाव जिरायबाय। बे जथुमायाव इउसिसि थामहिनबा इउनिफर्म सिभिल कोडनि सायाव गिदिर थिरांथा आरो गोख्रों एक्शननि ड्राफ्टखौ गनायथि होबाय हादरसा सरकारा। नंगौ, हादरसायाव फिन बीजेपी सरकार एबा हिमन्त बिश्व शर्मानि सरकार फैफिननाय लोगो लोगोनो मोजां सुबिदाजों लोगोसे माखासे सिफायनो हायै गोख्रों आयेननि एक्शन जागायजेननाय एबा फोसावनायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। बिथाङा थांनाय 12 मे खालाराव गोदान सरकारनि समायखिरा लानायनि उनाव गिबि मन्थ्रि महरै मैया गिबि खेब जिरायबाय केबिनेट जथुमाव। बिथाङा जिउ खांनाय सोमोन्दोनिफ्राय लानानै माखासे गोबां समाजनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय गोख्रों थिरांथा आरो एक्शन लादों आरो बेफोरनो जाबाय हादरसायाव हाबा जानायनि थाखाय थि सम, थामहिनबा सासे हिनजावसानि बैसोआ हाबा जानो थाखाय खमैबो 18 बोसोर बैसोनि जाथारनांगोन आरो हौवासानि बैसोआ खमैबो हाबा जानो थाखाय 21 बोसोर बैसोनि जाथारनांगोन। लोगोसे इउसिसिखौ खनसे बाहायखांनायनि उनाव गोबां हाबा खालामनो मोननाय नङा, थामहिनबा सासे सुबुङा सासेनि बारा सानै साथाम हाबा खालामनो हानाय नङा आरो लोगोसे सम्पति मोनथायनि बेलायाव फिसा हिनजावफोराबो फिसाज्लाफोरजों समानथायनि मोनथाय दं आरो लिभ इन रिलेशनशिप थामहिनबा हाबा जायाजासे सेंग्रा आरो सिख्लाया मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव जयै थानो मोननाय नङा। हादरसायाव फिन बीजेपी सरकार एबा हिमन्त बिश्व शर्मानि सरकार फैफिननाय लोगो लोगोनो मोजां सुबिदाजों लोगोसे माखासे सिफायनो हायै गोख्रों आयेननि एक्शन जागायजेननाय एबा फोसावनायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। बिथाङा थांनाय 12 मे खालाराव गोदान सरकारनि समायखिरा लानायनि उनाव गिबि मन्थ्रि महरै मैया गिबि खेब जिरायबाय केबिनेट जथुमाव। बिथाङा जिउ खांनाय सोमोन्दोनिफ्राय लानानै माखासे गोबां समाजनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय गोख्रों थिरांथा आरो एक्शन लादों आरो बेफोरनो जाबाय हादरसायाव हाबा जानायनि थाखाय थि सम, थामहिनबा सासे हिनजावसानि बैसोआ हाबा जानो थाखाय खमैबो 18 बोसोर बैसोनि जाथारनांगोन आरो हौवासानि बैसोआ खमैबो हाबा जानो थाखाय 21 बोसोर बैसोनि जाथारनांगोन। लोगोसे इउसिसिखौ खनसे बाहायखांनायनि उनाव गोबां हाबा खालामनो मोननाय नङा, थामहिनबा सासे सुबुङा सासेनि बारा सानै साथाम हाबा खालामनो हानाय नङा आरो लोगोसे सम्पति मोनथायनि बेलायाव फिसा हिनजावफोराबो फिसाज्लाफोरजों समानथायनि मोनथाय दं आरो लिभ इन रिलेशनशिप थामहिनबा हाबा जायाजासे सेंग्रा आरो सिख्लाया मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव जयै थानो मोननाय नङा। बेफोरनि सायाव गोख्रों एक्शन लानाय जागोन हादरसा सरकारा। नंगौ, रायजोआव फिन बीजेपी सरकार फैफिननाय लोगो लोगोनो जागायजेनबाय गोख्रों एक्शन।